खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी आबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर' बिथाङा इउपिपिएल राजखान्थि दोलोआव खमैबो सा 700निबो बांसिन लाइमोनफोरजों लोगोसे दिपेन बर' बिथाङा इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जगदान जाबाय आरो राजखान्थिनि फोथाराव फैनाय लोगो लोगोनो राजखान्थिजों लोब्बा लाखिनानै बाथ्रा बुंफिनबाय एबा फिन जाथाय होदों रायजोनि मन्त्रि चरण बर' बिथाङा बे समाव मख'नांगोन दि मैयासो दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि दिपेन बर' बिथाङा राजखान्थिनि फोथाराव आगान होजेनदों आरो बेनि उनावनो बिथांनि सायाव बाथ्रा बुंदों चरण बर' बिथाङा फोरमायदों दि फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थिया जेराव दान मोनसेल'सै आरो बे बिधानसभा बिसायख'थियाव दिपेन बर' बिथाङा इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जगदान जाहैदोंब्लाबो एबा इउपिपिएलनि माला गानहैदोंब्लाबो बिपिएफ दोलोआ जेबो खहा जाया एबा बिपिएफ दोलोखौ दिपेन बर' बिथाङा जेबो खहा खालामनो हाया होननानै बाथ्रा बुंदों चरण बर' बिथाङा একো কৰিব নোৱাৰে নাটকীয়ভাৱে এতিয়া কৰি একো লাভ নাই সো ইউপিপিএলকতো যোৱা 5টা বছৰ পাইছে না আমাৰ সংখ্যালঘু ভাইসকলে যোৱাবাৰ তেখেতসকলৰ দিনত কিমান হাৰাশাস্তি খাবলগীয়া হ'ল যোৱাবাৰ কেতিয়াবা নাকি কি কয় এভিকশ্যনৰ কাগজ আহিব নেকি নহয় এভিকশ্যনৰ কাগজ আহিব নেকি কিবা এভিকশ্যন কৰা নটিচ আহিব নেকি আৰু কেতিয়াবা কি কয় এছআৰ হওক কিবা হওক তো দেখিতো আছে না আজি বিপিএফ আহাৰ পিছত কিমান নিৰাপদ হিচাপে আছে